जोंथ' दिनै आरो कुकुमा कारनाव थानाय 20 तारिखआव आरो बेलबारि आदि ब्लक मिटिं होनाय खोनालायै आमुंखौ माने बरक जोंनो एरें कक सिलसावो दिनै तिब्रामा थारंनो बुंनाय आथिं बर'नो बुनाय गाय आमुनो अजे आइसुक देब्रुमा रमजांमोनि आमो बो आजागाव तो गरै बो तो सराय परितंनाय स्टुडेन्टसे बना एरें हरफ फायनाय हरनि 12टा 50 रं मितलां थांगा गाय जों आप्रो साइमिया बिना मासमि सावरि जोंनो जों मा थांगा थाना चम्पनगर थाना रक साव चम्पनगर थाना रक साव जोंनो चम्पनगरनि थाना रक जों फायरं फायनि साव आरो थाङै नायखे आंगाय आरो गरै गाय ज्रायनाव थांगा ज्रायना बरं मालिया आंगाय आमा खायनाय जोंनो सावै ताबो ताइबो जों उसकां मिया दा बुजां खोनापि कातसा प्रकाश देब्रुमा कक सामनि एरें कक सिलसावै बुमा मथा बुरि मथारनो ताव बंने प्रेसिडेन्ट रमितलांगै जोंनो थानाव कक उनको सयराव रखनि सामनि आंबो एरें कक सिलसावै सावो गाय ताइ सिनि एमडीसी नि पंनबो बरक सावैनाय गरै न तंग रखनि कक सिलसावै एरें सामनि आमो बेलाके जों दुखु नांगो सेलांगो एमडीसी ओइ बेलबारि यां 17 नং पेकाजलानि बासना एमडीसी बनता गणेश देब्रुमानो अंगे जाजु यांगै आमनो ब काजै बरक आमो दल बुइकसिनि सामकाहाम तांमानि बुरिरका सामकाहाम तांमानि ननुगै बासिन तिब्रामा था न काहामkai तांमानुगै बरा आमो एरें सिलजामानि गलायो तामखे सिन तिब्रामा थारा केबो माहाय खायनाय गरै बुरिबो सिनि तिब्रामा थानि बुरिबो माहाय खायनाय गरै बर बुमा मथानि सिलजा सामनि आमो जों सेलांगो तारमाने कामो कोनो बुरै मथा बुमा मथाया जत एलकाप सतिनो असराय स्टुडेन्ट काहामनो माहायके रमितलांगै असराय न दुखु नांजागै जत बुमा रंनो जत बुरै रंनो आमाहायके बासाखा जतनो बुखा मुक्ति कलाय जागै तै प्रकाश देब्रुमा साका बरनो गरै बिग्रा बरनो मासालो गरखनि साव आमि मिथाखो आमको दिनो मिमाया जों मनोगै दङ सिन पारावसे आमाहायके सालो गरम साम जों अकंनो खनावैना जों बुखा दुखु नाङै तिनि आमाहाय बुखा मिसल मा खायका नरताम नाय जों ता बुंनायो जे 15 जना हनै बरक सामनि क रंको 2 जना रम जाखा तै 13 जना तंगनि सामनि आमनो जों केस न उइद्र खायदि हनै जों सानोता गाय आमनो जों बरक केस न उइद्र खाया के जों ताइ बसाबो कतरा चलिनाय आमा हायता बरक बुबाग्रानि बरक मुखांनो आमा तिसुमुसि फुलमा गलायो गाहाम लामानो हिमना नायमानि नगै बरामो बरक खायमा कंनो सेलजावो दा आमा हायता गियाना नाङै सामनि